much more needed now rather than negative publicity. तो इसके लिए मेरे साइड से गसाइगाव महकुमा खुंगिरिया दिनै खौरांगिरिफोरखौ लानानै मोनसे सावराय जथुम खुंफुंदों। बे सावराय जथुमखौ गसाइगाव महकुमा खुंगिरि पल्लबी सरकारनि मासि लानानै दैदेननायाव बे सावरायलायनाया जाफुंनानै थाङो। बे सावरायलायनायाव बाहागो लादों सान्ति कार्ति सेट्रि, रसिद इउ.आइ. आलम, लोगोसे महकुमा खौरांगिरि सामलायगिरि बिग्राय ब्रह्म। बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन, गसाइगाव प्रेस क्लाब आरो श्रीरामपुर प्रेस क्लाबनि गासै खौरांगिरिफोरा बाहागो लादों। बे खौरांगिरि आरो महकुमा सामलायगिरिनि गेजेराव सावरायलायनायाव महकुमा खुंगिरिनि सामलायगिरि पल्लबी सरकारा मोनसे बाथ्राखौ फोसावना होदोंदि फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव जेथिंबो गोग्गो आरो मोजाङैनो मोजां बिसायख'थिखौ खुंफुंनो थाखाय नाजाबाय थादों आरो बेवहाय खौरांगिरिफोरा गाहामैनो मदद होनांगौ होननानै खौरांगिरिफोरखौ खावलायदों। आरो बे समावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोनसे बाथ्राफोरखौबो फोसावनानै होदोंदि जायखिजाया राजनिति हान्जाया फैबाय थानाय बिसायख'थियाव गावसोरनि जे बिसायख'थि फोसावदिंनायाव नन भायलेन्स दाङाबाजि गैयालासेनो फोसावदिंनायखौ खालामनांगौ आरो जिदु हिंसायारि जाथायजों लोब्बा थायोबा जायखिजाया हान्जानि सुबुंखौनो आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो। आरो बे समावनो बिथाङा बुंथिबावदों जे जायखिजाया साफ्रोमबो नोगोरारिफोरानो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ गाहामै गाहाम खुंफुंनायाव हेफाजाब होनांगौ होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो।